फैलायदो दसे भिडिअखौथ' हगारनो मोनखाथारा बानायनोनो मोना भिडिअ'फोरखौनो समानो मिलाया माथो ओंखाम जाखांना दसे जिरायदोंमोन दसे फैबाय नोंसोरजों रायज्लायनो होननानै दे फैलाय द' फैद' फैलाय द' रावबो फैया नामा फै थाम्फैयाबो थाम्फैसो ओरै उन्दुजोबना दं नै ओइ फैलायद' टाइम होनो हायाखैलै आं नोंसोरनो टाइम होनो हानायमोनबालाय बेलेगमोन टाइम होनो हायाखैना बोरै जाखो रावबो गैया नामा फांखानि सिङाव नै आराम थान्दा सान्दुङावलाय नायजाखाया नै मार गोसा दुंखादों बेनि सायाव बाहेरायाव खामानि आयदै फैयोमोनलाय माथोब्रा मानसिफ्रालाय बोरै जाखो दिनैलाय गैया नै बोरै जाखो फैलायदोब्रा दसे फै सोमगासिनो नै जोंना अर्दार दङ 5,000 ना 20,000नि अर्दार दङ नै अन्थाइ नै सोमदों मैया बानायदोंमोन बेखौ सोमबाय दा दैयाव बेखौ गारसननो मोनाङाखिसै दा गारसनांसिगोन दे फै कमेन्ट खालाम लाइक सेयार कमेन्ट खालाम दे दैयानो रानलांबाय थायो ओजों सेरमायो हनै गाबोन बानायनोसै बेखौ फैलायदो दसे फैलायदो फै सान्दुङा नै जेनेखा मोदानखादों आयौ बेनि सायाव बे सान्दुङाव मावनाया आरो बेगथाम दङ दा नै बालाफ्रा हना दोनखाबाय है लाइन मोननै जाबाय आं दिनै जोंनि खामानिखौ खोन्थाना नोंसोरनो लायोबा दसे ओमफ्राय नै जोंनि खामानिखौ नायनोबा दे लाइक खालामब्रा लाइक खालाम सेयार खालाम दे सेयार खालामना फै नै दा दिंखि बानायगासिनो नै बे गिदिरखौ बानायगासिनो नै नुदोंना नुवाखै नोंसोर सान्दुंजों नाय ओरै खोमसियाव थाबा नुगोन नुनायालाय बेखौ बानायगासिनो दायो गिदिरखौ ओमफ्राय नैबे फिसाखौ बानायखाना जाबना दोनजोब्बाय दायो 6 इंसिमोन इयो दायो नै बानायनो बे लाइन मोनसे दंबावो बेग मोनथाम दंबावो बेग मोनथाम जोबबाथाय जोब्बाय सान्दुङा हले नायजाया आरो नै मार गोसा सान्दुं दुंखादों नै बानायनांगौथ' बेफोरनो आरो मिस्ट्रि माथो सान्दुंजों मोदाननायजों सिनाया देनजार फाग्ला गरमखा ओमफ्राय बायदि ब्रां ब्रां दुंदों नै सान्दुंफ्रा नुदों सिनायलायनो नागिरा बेनिसो सान्दुङाव थाना मावनाय मोखां माबाफ्रानो नायजाया आयदै बेगथामल'सोखाय एसां माबा गैलालै जाबाय बेगथाम जोबबानो
दे माथो रावबो कमेन्ट गैया शेयार गैया ओरैनो नायबायल' थाखो। फैद' फैद'। फैलायदो दसे सम फै। हाय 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 दे कमेंट करो भाई कमेंट करो हाय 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 लाइक करो शेयर खालामना फै शेयर खालाम बाला गोजानि बे खामानि मावनायानो दुगैनो मोनाखै दा दुगैनानैलाय जेबो लाब गैया। बोरै जाखो माथो थांजोब्बाय दसे फैबाय आरो मानो खारजोबखो। फैलायदोब्रा फै माथो खारजोबो। फै बयबो फै बयबो फै दसे सम फै खामानि मावफिनलायनोसै जोंबो नै दसे फै बयबो फै दसे सम फै लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट खालाम एलबिखौ शेयार खालामना होफैलाय शेयार खालामब्रा शेयार खालामना हो। नोंसोरनो अना गावजों गाव अनलायाबा बोरै जानोब्रा। फै दसे सम फै जोंलाय माथो बयनिबो माबायाव एलबियाव हाबनानै कमेन्ट खालामोब्रा माथो रावबो नायसनफ्लाङा नामा। फैदो दसे सम फै बयबो फै मानो खारजोबखो फैलायद' दसे फै दसे फैदोब्रा माखासेल' सासेयाल' ओरैनो एसे हाय कमेन्ट हरनानै दोनबाय नै ओरै जोंना नै ससबिन गायबाय इयाव जोगोनार दं ओरै लाइ खुबैदों नै लाइआ देरहांबाय नै लाइ देरहांबाय नै लाइ मैगङा जोंना बोरमा हाबो बेखायनो सु गारसोजोबदों नै बिराद दिसटार्ब खालामो बोरमाया। गैया दुन्दिया माबा माबि मैथा बहुद फोदोंमोन गैया रज'आसै बे लाइआल' रज'बाय बेबो गैया हनै जग्रबसेल' थाबाय एथ' दै सारबाय बायबाय गैया। थाङो फैयो कमेन्ट खालाम शेयार खालाम दे कमेन्ट खालाम दसे सम फैब्रा दसे सम फै ज' ज' जाजाय लाइक खालाम लाइक हो फैलायदोब्रा बयबो फै गावजों गाव अनलायनांगौ फै फै दसे सम फै फैदो ओमफ्राय नै सान्दुं माबाफ्रा नै बोरै जाजोबखो मानो सिरिल' थायो। लाइक होब्रा दे नायनानैल' थायो मानसिफ्रा
लहा लहिफ्रानि दाया नायनाल' थायो मानसिफ्रा बोरै जाखो मानो नायनाल' थायो जानांगौ जाखो फै बयबो फै बयबो फै बयबो फै बयबो फैलायदो बयबो फैलायदो बयबो फैलायदो फै नायो थाङोल' मानसिफ्रा बोरै जाखो फैदो फैदो दोननोसै आं नै रावबो गैलाबालाय 12 मिनिट ग्रोब बानायनानै नायो दोनोल' मानसिफ्रानो बोरै जानांगौ जाखोसै रावबो सापर्टखौनो खालामलायाबा बोरै जानांगौ गावजों गावलाय फैद' दसे सम फै